45 नं बेहेरगाव विधानसभा बियाबाव BPFनि मेगा कार रेली। UPPL दोलोखौ नागारना महेश्वर बर'खौ देरहाहोनो BPF आव होंगो दोंगो जयनिं। फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय BPFनि बिजाथि महेश्वर बर'खौ देरहासार खालामनो थाखाय दाब दाब गामिनि रायजो राजाफोरा लोब लोब ओंखारनानै मदद होफैनायखौ नुनो मोन्दों। 45 नं बेहेरगाव विधानसभा बियाबाव गासै 500 गारिजों BPFनि मेगा कार रेली आरो जयनिं हाबाफारिया रोजा रोजा हेफाजाबगिरिफोरनि बाहागो लानायजों रंजा बाजायै जोबो। 35,000 बांसिन भट लाना जों देरहागोन। UPPLनि केन्डिडेटआनो गिजोब्बाय, थाखा फैसा लस जागोन होनना BPF आव जयनिं जाजोब्बाय, बुंदों बिक्रम दैमारिया। केन्डिडेटआनो गैयाबा UPPLआ केन्डिडेट दोङोबा UPPLआ गेलेनोनो गिजोब्बाय। थाखा लकसन जागोन ना हनै मानसिफ्रा खारजोब्बाय, जुइन जाजोब्बाय, दिनैनो जुइन जाजोब्बाय। दिनैसो UPPLनि गोजा मोनसे साफा मा दंबावो? एनडिए केन्डिडेट अर्थात BPFनि केन्डिडेट बिजाथि महेश्वर बर' सार बिथांखौ बिपुल भट गोबां बांसिन आरो जोबोर बुरजा भटआव देरहाहोनो थाखाय जों बे कार रेलीखौ लादों। जोङो 10,000, 15,000, 20,000 नङा, 35,000निबो गोजौआव देरहाहोनो थाखाय डिफारेन्स लानानै जों देरहाहोनो थाखाय बे कार रेलीखौ जों लादों उइथ जयनिं प्रग्राम। एनडिए जों थाफानानै BJP जों थाफानानै जों दिनै भटआ जोंहा भट बेंकआ पुरा सेटआपखा। सोरबा गाज्रि मोननानै सोरबा दुखु मोननानै 1,500आ नोंहा डिफारेन्ट नों गुगालांनो हागौ, नाथाय 35,000निबो बारा जोङो देरहागोन आरो नोंथांमोना नुगोन रिजाल्टनि दिनाव कुनै सन्देह गैया। आं बेखायनो बुंदों सोरबाया जुदि भेरगाव बायदि समस्थियाव केन्डिडेट जानानै सोरबा जुजिनो सानदोंबा थान्दा माइन्डजों एकदम कुल गोरबोजों बिथांमोना सान थाखा फैसा नस्थ' जायालासे बिथांमोना आराम थानांगौ, हाग्रामा मैलेर लोगोसे थानानै खामानि मावनांगौ, जौगानायनि खामानि मावनांगौ, बेखौसो आं खावलायो। नं बेहेरगाव विधानसभा बियाबाव BPF दोलोनि मेगा कार रेली आरो जयनिं हाबाफारियाव गासै 2,000निबो गोबां UPPL, BJP आरो गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा BPF आव महेश्वर बर'खौ मदद होनो ओंखारबोयो। बे हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा एक्टर, एक्ट्रेस आरो मेथाइ खनगिरिफोरा बाहागो लायो। देरहानाया निश्चय दिनैनि पिक्सारा जोंखौ बुंगासिनो दङ जों देरहागोन। बिराद गोजोननाय खुसिनि बाथ्रा। दिनै लोब मोनसे समस्थियावनो मोनसे वेब सृष्टि जासिगोन। दिनैनि उनाव बे समस्थिनि गासैबो रायजो राजा गुबुन दोलोआव जे थागोन ना थाया आं सन्देह जादों। खावलायनो लुबैयो गासै रायजो राजाखौनो, जिहेतु जोङो दायो BPF दोल हिसाबै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTC सरकार बानायदों आरो जोङो BPF दोलोआ जिहेतु एनडिए नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि मोनफा अंखिदार राजनितिक दल जाबाय। दा बेखायनो फैबाय थानाय बोथोरफ्राव असम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावनो जे असम सरकारा दाफुंजागोन, बेखौ दिनैनि आसामनि राजनितिक जि पिक्सार, बे पिक्सारा जोंखौ बुंगासिनो दङ। बेखायनो जोङो हाखनाव थानाय साफा बिनि जनप्रतिनिधि जागोन। बेखायनो रायजो राजाखौ आं आह्वान खालामो, बे समस्ति बाखि रायजोखौ आह्वान खालामो, बयबो जाहाथे खाखब गुस्थिजों थाफानानै जोंनि समस्तिनि उन्नयन मुलुग खाम काजाव हेफाजाब होनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरदों।